माबाजों दाउ बयलारजों थाइसेयाबो नै थाइसेयाबो आसुरित गथ'ना नै आयौ आं हालाहाय गेसावनो ना आयै हेल' लोगोफोर नै आं आपेल गेसावनि बादै एसे खोन्थानो नागिरदों आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आपेल गेसावखौ माबायदि खालामनानै फानदों नै लोगोफोर दायो नायलांबाय थादो लोगोफोर आंलाय मारैसो सानदोंमोन आपेलखौ जानो होननानै लाबोबाय ओमफ्राय बियो बिदि ओमफ्राय बियो इदिमोन आरोना ओमफ्राय आङो खेवनानै नायबाय ओमफ्राय नै आपेला बिदिसोमोन आरोना नै माबायदि फानो आपेल गेसावखौ नै लेखा सोनानै नाम्बारखौ होलायनानै गिलु बालुनो जाथाराहाय आं गाहरगोनसो आं बेखौ आपेला गाज्रिखाय आं नायनो हानजोब्बाय आरोना आपेलखौ दंबावो नामा होननानै नायनो र' नैबेया गैया ओमफ्राय नैबावबो गैया बेयो आं दा नायनायमोन नै बेबो गैया आरोना दा थाइसे नायबावनो र' आयौ नै थाइसेयाबो दंबावो खोमा एस' थाइसेयाबो नै नायबावनो र' थाइसेयाबो नै थाइसेयाबो आसुरित गथ'ना नै आयौ आं हालाहाय गेसावनो ना आयै नै गोथौथार बेबा मा एम्फौ जानाय माबायदि फानो नै साबधान आपेल जाग्राफोराबो थाइनैखामोन आरोना गाज्रियानो नै र' मामि र' नायनाय आपेल फानग्राफोरा माबायदि फानो उदांनिफ्रायसो सफैनाय ना फायखारिफोरासो खालामनाय मिथिला आरोना नाम्बार गिदिर गिदिर होबाथाय दखानदारनि सिगाङाव बोलानानै नायखाबानो जाबाय आरोना नै माबायदि फानखायो फानग्राफोराबो जा मा खालामो सासे सानैया फानगोन गासिबो बरनाम थांफागोन ओमफ्राय फानग्राफोराबो अयनाय थालै मानो बिदि खालामो दे गेसाव नालाय गारदो मानो बिदि हाख्ल'लायनानै लेखा सोनानै नाम्बार सिथाबनानै फाननांगौ दे लोगोफोर नायलाय मानो होनबा नायनानै बायनाय मोनबा बिदि मोननाय नङामोन आरोना थारमाने बे आपेला बिदि प्लास्टिकआव सोखानायमोन आरोना सुखानाय माखानाय ओमफ्राय बासाव दैबायनानै फाननायमोन जाहैदों ओमफ्राय आइमोना लानानै फैदोंमोन आरोना बासाव दैबायनायखाय ओमफ्राय जेनेबा बासिनानै लाबोनायबाथ' बिदि हानाय नङा बिदि सोखानानै फाननाय नालाय बिदि खालामबाय आरोना बिसोरो नै माबायदि अयनाय खालामथारोहाय लोगोफोर नायलाय बयबो सांग्रां जाखाबानो जाबाय आरोना बायसान्स जेनेबा नायनानै फाननायावथ' मोननाय नङा बिदि मालाबासो बासफोराव ओंखारनो उसुबिदा जानायफ्राव बिदिनो फानहैबायोबा बेफोरबायदि नुयोबा लगे नायखा आरोना लोगोफोर आपेलखौ माबायदि नै लोगोफोर जोंनाबो टाउनाव मेरला मैगं मोनजायो लोगोफोर आइमोना फुङावनो थास' बिबार खानानै लायदों आरोना नै लोगोफोर जि मोजांखा जोंहा दाम गोसानि थाखाय जाखायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मालाबा खानानै जागोन होननानै ओमफ्राय मोनजामारबाय नै लोगोफोर मारै मुथा मोननै मोनथामावनो 20 थाखा गाहामबा मानि बायनानै जानो होननानै जाखायाखै आरोना ओमफ्राय नै थास' आथिं ओमफ्राय थास' बै बिथराइ गोरलै लोगोफोर नै मेरला जाबाबो जाख'नो हाला आरोना लोगोफोर ओमफ्राय थास' बिबार नै ओमफ्राय सरजनाबो दं आरोना लोगोफोर नै सरजनायाबो सायनानै दोनखाजोब्बाय आरोना आइया दायो संनोसैल' आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आं बिथिं जानो थाखाय आलुजों ओंखामजों संखांबाय मोनखांबायबो आंना लोगोफोर फुंनि जानो थाखाय साहा लोंनो नागिरदों जोंहा नै साहा माबा आथिङावसो हेबजाबाय हनै बिहा नै बेजों लोंसै गाइखेर साहाजों सेस गारबाय हनै दहायनि सरजनाजों नाजों जानोसै दानि बाबाया ना लानानै फैबाय सरजनाखौ सुनानै लाग्रोदों खामलाबो दङ नै बन आरि माबादों नै बेनो खामलायाबो नैबे बनखौ बोस्रांदों नै जायगाया जोंना जंगलबारि जाजोब्बायमोन बनफोरखौ साफा खालामदों हो थास' औ दहाय थिखोखादों आङो आयु दैया र' बुंबाय मारै नै बे नाखौ एवनोसै संसै साराय जानखाबाय थास' बिबारखौ गाव गोजा संगोन मैथा एसे होनानै ओमफ्रायो सरजनाजों नाजों गोबाब संसै आरोना जि सुखांबाय माखांबाय दुगैखांबाय ओमफ्राय आइया साहा फुदुंदोंमोन ओमफ्राय स्राय लोंखांबाय ओमफ्राय दायो संनाय लाहार फाहार लानोसै आङो नै गाइखेर साहा लोंखांबाय स्रायनो ओमफ्राय दायो ओंख्रि संसै आरोना थावनोसै ना एवनो आं सोनानै लाग्रोनोसै र'
गोराथारलाय दालिया आरो रुबाय गैला खर' साराया खामथाबजोबलायबाय खारैयाबो सानोसै गासैबो सानानै नाखौ होनोसै फिसाजोआ खारथिंगासिनो ओरैबा ओरै सानोसै साखौ ना होनोसै ओमफ्राय आं संजोबनो हायासै आरोना नाखौल' होसननानै मामिखौ लानांदों माइया गाबनानै लोगोफोर ओमफ्राय नै आइया संबाय आरोना आं संनो मोनासै आलु जोगोनार ओमफ्राय सयाबिन बेवलाय खारै आबैया ओंख्रि संदों नै लाब्राया ओंख्रि संदों आबैया ना मामि आंनि बिस्थिफोरानो रोंबाय आबैया एव होनदों थास' बिबारखौ संला दा मोनायाव जानोसै जोगोनार पटल सवाबिन लाब्रा मा देवानि गाबखौ मामिखौबो थुखैखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै मामियाबो दुगैखांबाय मामिनो ओंखाम होनोसै ओमफ्राय उन्दुवाखै आरोना बियो दाबो दिनै ओमफ्राय आंहा ओंख्रिमोन दहाय संनायावनो मामिया गाबनानै होनानै संनोनो मोनाखै आरोना नाल' होबाय ओमफ्राय ओरैनो बन्द' खालामनानै गारबोबाय ओमफ्राय आइया संबाय आरोना ओमफ्राय थास' बिबार संनो नागिरदोंमोन थास' बिबारखौ संथ'ला आरोना थास' बिबारखौ दा हराव जानोसै ओमफ्राय आइया जोगोनार लाब्रा संबाय आरो ओमफ्राय सजनाजों नाजों गोबाब बे खामलायाबो जानाय नङाना थास'खौ जागोन जाया बेबा ओंखायनो आइया जोगोनारखौ संबाय आरो ओमफ्राय नानियालाय नानिनोहाय ओमफ्राय ना थोलाय मा खामानि मावखो बायह्राथिं मावफैलायबाय आया जां गोलैजोब्बाय नै जि थिखैनो जि सुदोंमोन दहाय एसेनो नै जियानो गोलैजोबबाय आथिं खामानि मावबोदों नै हाग्राखौ सनहोजोब्बाय नों थिखोआ मा हर आं बानायगोन हर नै मामिनि गारिखौबो सुदों आङो दिनै लेथ्रा आइ फिसा हिन्जाव र' लेथ्रा जाजोब्बायमोन ना फिसा खालामनानै दोनसै गानाबो जागोन ना जालाथाय हाव दहाय सुनायावसो जादोंमोन गानाबो दा जालायबावला दै नांनायावसो सेन्देलाबो नै आंना सेन्देलाबो बस्थायाव सोनानै दोनजोबदोंमोन ना ओमफ्राय दहाय हाननानै सुदों आङो जियाबो रानबाय र' जिखौबो लांनो हाग्रा सनहोदों नै बिथिंजाय खामानि मावग्राखौ आया सान्दुं गोसाथारलै आदा र' मा नाफाम बाथोन एवलायबायहाय बिमा बुरैया नाफाम बाथोन नाफाम माबानि स' दायो जाखांजोब्बाय नै लोगोफोर खामलाबो दंमोन जाखांहोजोब्बाय खामलानोबो खुरनानै होखांजोब्बाय दा जाखांजोब्बाय नै आंबो जाखां लोंखां थोरसि लथा सुखां माखां नै गय स्राय जाबाय आरोना गयाबो गोरानलायबावसो ओमफ्राय मामिया बिफाजों दं आरोना आङो आरो जाखांनानै सुनाय मानाय एसे लेट जाबाय ओमफ्राय मामिखौ गेन्द्राय लाबोग्रोबाय आरोना ओमफ्राय मामिया उन्दुवाखै दायो फिसाजोखौ फुथुनोसै लोगोफोर दसे रेस्ट लानोसै आरोना ओमफ्राय जों दायो दसे गामियावबो थांगोन आरोना दुब्लियाव थांथाराखै लोगोफोर ओमफ्राय दुब्लियाव थांगोन आरोना स' नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय आरोना जों दायो दसे रेस्ट लानोसै लोगोफोर मामियाबो उन्दुथोंसै लोगोफोर गामियाव थांसै जोंहा नै जि मोजां सनबायहाय जोंना खामलाया नै हाग्राखौ सनजोब्बाय बेनो ओमफ्राय लांफानोसै बेखौ जों गामिनि खासै नालाय जोङो गामियाव ना लायनो थांनो नागिरदों ना गामियाव ना लायनो दुब्लि नायनो सोरखौ लांफानोसै बेखौ नै गारियाव थिखोनानै ओमफ्राय नै जों खामानि मावग्राखौ लाबोफाबाय आरोना मानो होनबा जोंनि गामिनिखा नालाय गामि फुरानानिखा नालाय ओमफ्राय जों बेहायनो लाबोफाबाय आरोना सानैजों नै बोरायलांदों हिनजावलाय आटा होनहरलाय मामि आटा आटा मामिया होनहरलाय एसे बबेयाव हाय होनहरदो लोगोफोरखौ इदिया नागिरदो हाय इदिया जोंहा हरबा गामियाव थांनो नागिरदो नागिरदों थारमाने ओइ मथा मथि
बायनोसै साइकेला साइकेला बायनोसै दुब्लियाव फैनाया लोगोफोरनो मालायनि फोथाराव मा होनो सिबुं मैगं नुनायखाय खाबाय आरोना जोङो दाबो न'नि दुब्लियाव मोनहैयाखै नै मालायनियावनो दं आरोना ओमफ्राय सिबुं मैगं मोनबाय नालाय ओमफ्राय खाबाय आरोना नै लोगोफोर मालिकआ जाख'नो हायैखाय खागासिनोमोन माने खानानै गारगासिनोमोन ओमफ्राय जों दायो खाबाय आरोना नै लोगोफोर आं खायाखै ओमफ्राय आइ खादों आरोना खादे खा जिखिनि बेखौ खानोसै जानोसै लकेल मैगं ना अर्गेनिक गोखाबाबो गोदैबाबो दुब्लि गेजेरावसो बनाय ओमफ्राय जोंनि दुब्लिखौनो मोनहैयाखै जोङो दाबो बेलेगनियावसो दङ नै ओमफ्राय सिबुं मोननायखाय सिबुं मैगं खाबाय आरोना नै ओमफ्राय आंहा खानो मोनासै नै थफ्लाखौनो लाबाय था र'मा नों दलर थायाना माइयाव गाग्लियो एबार बोसोरनि माइ गायनाय मडेल दै गैयि दै गैयि बेसेथो दै गोनांजों थाबाय थानो माइयाबो नै माइया जि जाखादोंमोन नायलाय ओमफ्राय जि जानो हांमा थाबायलै नै हाग्राया ओमफ्राय खिन्थु देन्जार जाखाबाय नै गोर मथा मोजां जाथारबाय माइया आयै नै खोनाहरबाय नोंसोर मा खालामनो थांदों इयाव माइ नायनायानो बिदिल' बै दुब्लियावलाय गैला नैलाय आयै मटन ओरैथ' दै थानो मोनबा नोगोर मोजां जासिगौमोन मोजां खालामनांगौ माइया हाग्राया ओमफ्राय हनै आयु बियो नै माबासो मा होनोमोनलाय बेखौ खासियासो जावनानै दोनबाय खोमा बेयाव खिनिखौ खासिया जावैबाय हाय मासे हाग्रा गुदुब्रा नै जोंनिया मोनफैलायबाय नै जोंनिया नै जोंनिया दैयानो गैला औ ओरै गिदिंबाय खोमा नै जोंहानिया अखा मोननाय मोनबा जि मोजां जासिगौमोन अबेमोनलाय ओमफ्राय आइ गिदिंनानै हाया अबेमोनलाय गिदिंनानै जोंना नङा ओमफ्राय बेबो नामा बे ए ओरै बैनिफ्राय ओरै एल जाबाय आरो जोंना हाया ओरै थांबाय ओमफ्राय बेबो ना आयै जि मोजां जाबायमोन जोंना माइया ए जि मोजां जागौमोनलै माइया सयथिबो नै जि गिदिर जाबायमोन नै माइया गरमा जाला सिबुङा जोंना माखासे ओजोंहाय गामियाव आइमोननोबो होबोबाय माखासे लाबोबाय जोंहा गाबोन जानोसै दिनै जाला सिबुं मैगं थास' बिबार मैथा हो गेब्लेनो नागिरा थास' बिबारा होखाबा बे साइडआव दोन मोजां जाया होमबाबो मैथा होग्रोबा बयलार लाबोफादों जोंहा नै बयलारजों जानोसै थास' बिबारजों बयलारजों गोलैलांबाय थास' बिबार होबाय ओंखाम जाबाय मामि फैनाङा र' थास' बिबार बयलार दायो मोनबा देखायगोन र' मामिनोसो ओंखाम दौदो आङो थ' नै मालाय सजना गोबाबजों ओंखाम जाबाय मालाय नै वान टाइमावसो जायोनो दिसावसो मालाय बे थोरसिखौ नुनानै बाबा आथाम जालायबावो ने दे जादो दे मा नांगौ दै दे दे जादो दे बोरै मोखां नाहरलाय ओमफ्राय नाहरलाय मोखाङा खनसे मबाइलाव नाहरलाय मामि मोखाङा नायलाय मोखाङा इसु
दे जादो मा हायावनो दामफ्ले दुमफ्ले जोंना दिसावसो जायोनो मालाय थोरसियाबो बेयावसो ओंखाम दौखांबाय माबाय बिदिनो ओंख्रिया मोनाखै दाबो गेन्द्रासो संदों थास' बिबारजों दाउ बयलारजों